Hello guys, good morning. बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनाय थाबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो लोगोसे लाइक, कमेन्ट, साबस्क्राइब खालामनो दाबाव। फलानि फल बैयाव फल दं, बैनै हांसो wah र साफा खालामनि बोरमानि जायगा साफा जाथ'लायबाय। हमना लाथों खाना दोनथां दा होगोन। मोनजाबाय जोंना नै बोरमाया। नोंगा इमान जोर लाना होबालाय फल आलु हाखांबाय, नै पियास बानलु, नै सासेया ना सायगासिनो जोंनियालाय। नै ना सायदों दे थाब साय। इधर बनाएगा आग में थम सावनानै आलारि बाथि लानानै बरिया होबाय नाखौ। ओइ अर जोंलायलायदो मान गोसायै अर जोंलायलायनाय। जानोबा लोगोफोर नाथुना बुरे स्रांस्रिं एवदों आंनि जानोबा खारबो लोगोफोर बिराद गोथाव संदों। बानलु पियास दासो होदों नै। फल आलु दिगा बोथोरा जोबोर गाज्रि नै, अखा हागासिनो। जोंनिया लोमजोब्बाय नै हाखरा। लामा दुब्लि थांनाय लामाया लोमबाय बे हाखरा बुंनानै। नै अखा हालायसिगोनसो आरो। नै दाउआ नों बनसोनो रागा जोंदों आंखो दानदो। बन गैयाबा मानो गैया जानाय बिलाय आमदानि मोनदोंमोन बेखौ नायखा। बेखौ मा होनो, गारबा। हाय गारबा नङा खोस्लिसो। मानिबा खोस्लि गारबायानो ओरै एरनानै बबे सोदोबनिफ्राय फैनाय, बबे माबानिफ्राय फैनाय बे
गारबा कुकार बे ले बे आं एरि र' नालाय बेखौ ओरै हायनानै ओरै भिनद्राव गारनो हायोना इनखे गारबार बियो मा खोस्लि बिलाय मानिबा ओरै हायखांनानै ओरै गारनो हायो र'ले दानथाबलांसै मैगङा गम गैया बे बरिया साइसनि दासो रंगुरा होनाय जाया नै मोनबाय मोनबाय जाबायलै जाबाय थिखांदो गोथाव जाबाय दा खाथियाव लांफिनसै जाबाय जाबाय खाथियाव मोनबाय खाथिसिम लां मोनबाय गाइस थिखांसै टें टाराय जाबाय थिखांदो